घाग्रानि कलबारि गसनर इभान्जेलिकेल लुथरान चार्च कम्पाउन्ड सिङाव बे गिर्जा आरो लोगोसे बे गामिनि केथलिक गिर्जाबो मोननै गिर्जानि गासै 80निख्रुइ बांसिन सुबुङा UPPLआव जुगदान खालामबाय अबसे बिथांमोननि माखासे इटिमेटे माबा दंखायो बेहाय जोंनि वार्कार दंखायो UPPLनि आरो दिनै जायफ्रा जुगदान खालामो बिसोरो कुनु राजनितिक हान्जायाव गैयामोन साफा सानै BPFफोर दंमोन दिनै बिथांमोनहा UPPLआव जुगदान खालामबाय बेनिखाय जायफ्रा दिनै जुगदान खालामो बिथांमोनखौ आं बरायदों आरो आसा खालामदों फैगौ समफ्राव बिथांमोना जोंजों क'अपारेट खालामगोन थांनाय 24 सेप्तेम्बर खालि बे एखे गिर्जा न'आवनो उदालगुरिनि बारगा MLA रिहन दैमारि आरो बिथांमोननि माखासे थान्दैया फैनानै जास्ट गिर्जानिफ्राय ओंखारखांनाय मानसिफोरखौनो गामसा गानहोनानै बिथांमोना BPFआव जुगदान खालामबाय होननानै प्रसाद खालामदोंमोन खिन्थु सानैसो अबयसे बेयाव BPFनि दंखायो दाबो दं सानै साथामसो बाकिफोरा खिन्थु बिथांमोनहा पार्टियाव जुगदान खालामदों होननानै रावबो गनायाखै खारन बिथांमोना जास्ट गिर्जानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो माबा गामसा गानहोदों ओमफ्राय माबादों फोसावदों दिनैफ्राय BPFआव जुगदान खालामबाय खिन्थु बिथांमोना रावबो जुगदान खालामाखै आरो बिथांमोनखौ बेबायदि जुगदान खालामनो होननानै हाबाफारिबो लायाखै जास्ट बिथांमोना गिर्जानिफ्राय ओंखारदों गामसा गानहोनायखाय गानहोदों सानदों बिथांमोना जोंखौ बरायदों सनमान होदों सानदों खिन्थु बेबायदि बुंनानैनो बिथांमोना मिडियायाव होबाय जे BPFआव जुगदान खालामो बे फल्स बेसलेस बेनिखाय दिनै जायखौ हैदिनखालि गामसा गानदों बिथाङाबो दिनै स्टेटमेन्ट होगोन बिथांखौबो माबागोन BPFआव हाब्बाय होननानै प्रसाद खालामदों दिनै बिथाङा स्टेटमेन्ट होगोन काउन्टार होगोन दिनै हाग्रामा महरनि नेतृत्व जि BPF बिथांमोना बिभिन्न जायगायाव बिदिनो मानसिफोरखौ जुगदान खालामबाय होननानै प्रसार खालामगासिनो खिन्थु नाटक खालामगासिनो गावसिनि थाखानाय सोद्रोमाफोरखौनो आर'नाइ गानहोनानै सोरनिबा UPPL माबागोन BPFनि वार्कारनि गथ' गथाय बा बिसिफोरखौनो जुगदान खालामनाय देखायनानै दिनै बिथांमोना जुगदान खालामनायनि नाटक दिन्थिगासिनो दं बिथांमोननि जि नाटक बे कुनु दिन जाफुंनाय नङा बिथांमोनजों रायजो राजाफोर गैया जि समाव बिथांमोना सरकार दंमोन बे सरकार थानाय समावनो बिथांमोनखौ सापर्ट खालामा लाफानो थानानै थांनाय माने बिसायख'थियाव बिथांमोनखौ जोगारदों आरो दिनै बिथांमोना सरकार गैया बिथांमोना रायजो राजानि जेबो खामानि मावनो हाया आरो बेबायदि अबस्थायाव रावबो जाम्बा मानसिया BPFआव हाबनानै गावखौ हाखर खोख्लैनो थाङा बेनिखायनो बिथांमोना जिखिनि खामानि बे गासिबो नाटक गोजासै दिनै खिन्थु दिनै UPPLआव 80निख्रुइ बांसिन बिथांमोना जुगदान खालामदों आरो बिथांमोनखौ जों खुला खुलि बुंखादों जे जों नोंथांमोननि गिर्जायाव बेबायदि दिनैनि तारिखखौ प्रसार खालामखानानै बिथांमोनखौ जों खबर होखादों खबर होखाना फैदों आरो दिनै बिथांमोना गोसो खुसियैनो जायफ्रा जोंनि सोद्रोमाखा बिथांमोनाथ' जुगदान खालामाखै खिन्थु जोंनि जायफोर सोद्रोमा नङामोन खुनु राजनैतिक हान्जायाव गैयामोन आरो सोरबा साफा सानै BPFआव दं दिनै बिथांमोना जुगदान खालामो 80निख्रुइ बांसिन दिनै UPPLआव बे गिर्जानि सिङाव थानाय जायफोर सोद्रोमा जायफोर वार्कार बिथांमोना जुगदान खालामदों बेनिखाय बे गिर्जानि कलबारि गसनर इभान्जेलिकेल लुथरान चार्चनि जायफोर सोद्रोमाफोर जायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर होदों लोगोसे खाथि खाला थानाय गुबुन गामिनिबो जायफोर जुगदान खालामो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो लोगोसे बरायदों जे बिथांमोना UPPL फैनांगोन सरकारनि जिखिनि सुबिदाफोर मोननो गोनां दं बे सुबिदाखौ बिथांमोना लानो हासिगोन मोनसिगोन आरो इटिमेटे जों जिखिनि माबा मावगोन जिखिनि आसनिफोर दं आसनि इटिमेटे मोननैसो जों होबाय गोदानै मोनसे जोंहा जिथु माबा आलारि सोरां जिथु बिखान्थि बिनि गेजेरजों नैबे गिर्जा न'नि नामाव 2 लाख थाखा इटिमेटे फैगासिनो दं बिथांमोना मोनसिगोन बेबायदिनो फैगौ समनि जिखिनि सुबिदा सरकारनि जिखिनि माबा दं बिथांखिफोर दं बे बिथांखिफोरखौ बे मण्डलनि मानसिफ्रा लानो हागोन साहस खालामो आरो जों 2 बोसोरनि सिगाङाव बे ओनसोलाव कमिउनिटि टयलेटबो मोनसे होदोंमोन आरो बिथांमोननि जिथु लामा बेबो गुडविल मिसननि गेजेरजों जाफुंबाय आरो बेबायदिनो बे ओनसोलाव थानाय गासिबो जिफोर जेंना दं बेखौ बोस्रांनो नाजागोन आरो बेफोरखौ नुनानैनो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोर जायफ्रा गुबुन हान्जायाव दंमोन बा सोरबा रावबो राजनैतिक हान्जाजों गैयामोन बिथांमोना दिनै UPPLआव जुगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा
जों आसा खालामदों आरो बिदिनो फैबाय थाबावगोन गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि जुगदान खालामनो थाम-थिम जानो थानाय गोबां मानसिफोर दं दिनै बे फरल VCDCनि सिङावनो जों हयथ' बावैसोनो बे फुजा जोबखांनायनि उनाव नङाबाबो 1000सो सुबुंफोर जोंनि UPPL जुगदान खालामनो थाम-थिम जाना दं जों बिथांमोनखौ जुगदान खालामहोगोन हयथ' फैगौ एप्रिलसोआव जाहैगोन बिनि थाखाय जों थाम-थिम खालामगासिनो दं ग्रासरुट लेभेलाव जों बिसायख'थि मा बुङो बिजाथि जों थिग खालामथ'वाखै खिन्थु थिग खालामाखैबाबो बिसायख'थिया जाखागोन बे BJPनि जागोन ना UPPLनि जागोन बिजाथिया बेखौ जों दासिम थिग खालामगा जों जिहेतु मोननै राजखान्थि हान्जाया जयै सरकार सालायदों BTCबो सालायदों आसाम सरकारबो सालायदों बेखौ बे मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव सावरायलायनानै जोंनि बेवहाय BJPनि बिजाथि जायो ना UPPLनि बिजाथि जायो बेखौ थिग खालामगोन खिन्थु जों दा बिजाथि थिग खालामाखैबाबो मोननै राजखान्थि हान्जाया बेखौनो थिग खालामना दोनखादों जे बिजाथि जायानो दाजाथों जे पार्टियानो दाजाथों मुथते जों मोननै हान्जाया जायखौ सापर्ट खालामगोन बे बातिराम घतिराम आयाराम गयारामबाबो देरहानांगौ बे थांखिखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि पार्लियामेन्ट इलेक्सनाव उदालगुरि दरं समस्तिनि जोंनि सापर्टआव जाय बिजाथि फैगोन बेनो देरहागोन दिनैनि जा जयनिं हाबाफारि बेयो फैबाय थानाय बिसायख'थिजों लोब्बा गोनां बे अकल बिसायख'थिजों लोब्बा गैया बिसायख'थियावबो बे इनडाइरेक्ट हेल्प खालामगोन खिन्थु जोंहा डेभेलपमेन्ट रायजोफोरनो जों बोरै हागोन डेभेलपमेन्ट होनायनि थांखि मेइन थांखिया जोंहा डेभेलपमेन्ट होनांगौ जोंनि आसनिफोरखौ रायजोफ्रा मोननांगो कारन जोंनि हान्जानिफ्राय आनज्रायनानै थायोबा बहुतआनो जोंनि सुबिदाफोरनि आसनिफोरनिफ्राय गोजान जानानै थागोन खिन्थु बेकवार्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे रांखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव जाहाथे जौगालांनो खाबु मोनो बेखौ टारगेट लानानै जों गोबां गुबुन गुबुन हान्जाफ्राव थानाय रायजो राजाफोर जोंनि हान्जायाव लाबोनो जों नाजादों आरो बेखौ टारगेट लानानै जों खामानि मावदों बे इनडाइरेक्टलि इलेक्सनाबो थाखागोन कारन राजनितिक पार्टिया हदायबो इलेक्सननि बाथ्रा इलेक्सननि टारगेट लानो खामानिखौ मावखायो जोबथा सोंथि फैबाय थानाय बिसायख'थियाव जिथु बेरेखा हान्जा BPFआ फेक्टर जागोन नामा UPPL आरो BJPनि थाखाय थांनाय समफोरनि जितु पार्लियामेन्ट इलेक्सन बेवहाय BPFआ जेबो लोरसो खालामनो हायाखै नैबे सिगांनि मंगलदै समस्ति बा जोंनि दानि उदालगुरि दरं समस्तियाव बिथांमोना कुनु दिन फेक्टर हिसाबै गसंनो हायाखै 2009 मायथाइनि जितु बिसायख'थि बेवहाय BJPनि बिजाथि हिसाबै रमेन डेका बिथाङा देरहादों कन्टेस्ट खालामदों बेयाव BPFआ निजा केन्डिडेट होदोंमोन एबसुआ रावजोंबो सापर्टआव थायाखैमोन सिंगोल NDFBआ मदद खालामनो रमेन डेकाखौ देरहाहोदों बेनिफ्राय 2014आव आबसुबो जोंबो ज' मावनानै रमेन डेकाखौ देरहादों बे समावबो BPFआ केन्डिडेट दंमोन बिथांमोना थार्ड पजिशनावबो थाङाखै आरो एबारथ' बिथांमोननि जितु बिथांमोननि पार्टि पजिशन जिबायदि लरग' थरग' अबस्था बेयाव जोंनि फेक्टर जागोनखौ जों खुनु दिन नुवाखै आरो जों बिथांमोनखौ खुनु जों फेक्टर होननाबो सानाखै गियाखैबो आरो बिथांमोना जेबो हिलायनो हानाय नङा कारन बिथांमोननि जितु पार्टिनि अबस्था बिथांमोननि वार्कारफोरनि जितु अबस्था बे थांनाय बोसोरथाम सरकारनिफ्राय दोरोदना थानो गोनां जानायाव बिथांमोननि जितु लरग' थरग' अबस्था बेखौ नायनानै जों बिथांमोनखौ जेबो मोनसे फेक्टर होनना सानाखै নিশ্চয় আৰু আমি যিমানখিনি আমি 17 বছৰ আমি আছিলোঁ আমি 17 বছৰ আমি 17 বছৰ আমি আছিলোঁ কিন্তু BPFতে আছিলোঁ কিন্তু BPF থাকিও আমি যিখিনি হ'ব লাগিছিলে এইখিনি আমি দেখা পোৱা নাই আৰু এতিয়া আমি বৰ্তমান বিটাৰ হৈ পেলাই লগে লগে UPPL তাৰ যেনেকা পৰিৱৰ্তনত লাইনত আনিছে আৰু আমি সবেকেইটা আমি ভাল পাইছোঁ আৰু আমি যথেষ্ট আমি লাইনত ভাল হৈছে বুলি আমি আশা কৰোঁ আৰু আমি UPPLত আমি একদম মন দি আমি সাপোর্ট আছে আর যিখিনি BPFে কৰিব নোৱাৰা তো UPPL কৰি আছে আৰু কৰিবই বুলি আমাৰ পুৰা আশা আছে যিমানকি আমাৰ এইটো অঞ্চলত আমাৰ কলবাৰী চোৰাঙাদৰ এৰিয়াত ৰাস্তা পটলি নাছিলে কিন্তু এই বৰ্তমান UPPL হৈ পেলাই লগে লগে আমি ৰাস্তাবিলাক আমি দেখা পাইছোঁ আৰু সবে আমি আৰু সিৰিফ আমি ৰাইজৰে আমি আশা বা ৰাইজৰে সুবিধা হ'বৰ কাৰণে আমি আশা কৰিছোঁ আৰু এনেকুৱা হৈ আছে আৰু বৰ্তমান আমি 17 বছৰ আমি ভোট দিলোঁ কিন্তু BPFৰ পৰা আমি একোই পোৱা নাই একদম বঞ্চিত হৈ আছিলোঁ কিন্তু এতিয়া বৰ্তমান বহুতখিনি মই দেখা পাইছোঁ UPPLটো এটা ভাল কাম এটা কৰিছে আৰু সবে মানে মিলা প্ৰীতি এটা ভেদাভেদটো নোহোৱা হৈ গৈছে
ইমানখিনি মই কৈছে কৈ ফালে এইটো সঁচা আছিলে কিন্তু মই সেইদিনা মই নাছিলোঁ আৰু মই গম পাই ফালে মই উপস্থিত নাছিলোঁ মই কাৰণ মই BPF মই অলপ মানে বেয়া পাওঁ মই ডাইৰেক্ট কৈ দিছোঁ যিখিনি মই উন্নতি দেখা পোৱা নাই এইটো মই বেয়া পাই ফালে মই উপস্থিত নাছিলোঁ কিন্তু আজি মই ভাল পাই মই আজি উপস্থিত আছোঁ আৰু যেতিয়ালৈ মই জিন্দা থাকিম ইমান এই সময়ত পৰা মই এই প্ৰব্লেম থাকিম এইটো মোৰ আশা আছে বৰ্তমান আমাৰ মনলি আমি RC ছাৰ মনলিৰ পৰা আমি 48 জন আমি ছাপোৰ্ট আছে আৰু জইন হৈছে আগন্তুক দিনতো আশা আছে আৰু আকৌ আহিব মানুহ আছে আৰু কিছুমান অহা নাই আমি কিন্তু আজি 48 জন আমি এই প্ৰব্লেমত আমি জইন কৰিছোঁ আৰু বিশেষভাৱে আমি জইন কৰিছোঁ তাত কিবা এটা আছিলোঁ নাঙল পাতি আছিলে একো পোৱা নাই মই ইমান বছৰ হ'ল একো পোৱা নাই মই নোপোৱা কাৰণে এইফালে মই আশা কৰিলোঁ যে কিবা এটা পাম বুলি মই আশা কৰিলোঁ ইয়াতে মই ইফালে BPF মই আশা কৰিলোঁ মই এইফালে মই একো পোৱা নাই তাতেতো একো পোৱা নাই তাৰমানে এইফালে মই কিবা এটা পাম বুলি মই আশা কৰিলোঁ আগত বাঢ়িম বুলি মই আশা কৰিলোঁ মই একো নাপাওঁ অৰুণোদয় এইফালে বিধৱা পইচাবিলাক নাপাওঁ একো নাপাওঁ ঘৰো পোৱা নাই মই তাৰ কাৰণে এইফালে মই পাম চবেই বস্তু পাম বুলি মই আশা কৰিলোঁ অৰুণোদয়বিলাক পাম বুলি ঘৰৰ পইচাও নাপাওঁ সেইবিলাক ঘৰ পাম বুলি আশা কৰিলোঁ আৰু বহুত কিবা নাপোৱা নাই তাৰ কাৰণে মই পাম বুলি মই আশা কৰিলোঁ ইয়াতে তাৰ কাৰণে মই ইফালে সোমালোঁ মই আশা কৰিলোঁ আগত বাঢ়িম বুলি বহুত ঠকাইছিলে তাৰ কাৰণে মই এইফালে আছিলোঁ এতিয়া এইফালে হ'ম মই তাতে নাপাওঁ একো পোৱা নাই মই চবেই পাবি বুলি ক'লে একো পোৱা নাই ঘৰ চৰ একো পোৱা নাই পইচা পোৱা নাই মোৰ বিধৱা পইচা পোৱা নাই একো পোৱা নাই মই তাৰ কাৰণে একো পোৱা নাই তাৰ কাৰণে মই এইফালে আহিল মই